everyone, खुलुमबाय गासिखौबो दायो जोङो बिसानि प्रग्रामाव थांगासिनो दङ दासो ओंखारलांगासिनो थिंजायनानि सासे दङ सोंदों दा हाय राकेसदा हाय मामोनलाय मान थांबाय दानि लागायदो लेरो होलाय खनसे हाथ'आलाय लागायदो होनो दायो माखासे आर्टिस्टफोर फैगोन बेयाव एसे भिडिअ लानो ट्राइ खालामगोन आरोना दायो थांबाय थानोसै जोङो ओमफ्राय भइसआ एकदमबारे लासै नामा एकदम माबासो लिडिसेबल मानसिफोर नायनो एकदम दंमोन आरो आयौ जि जामनि बालायलायबायलै मा मिनिनो हायो आरो होमबा थांफाग्राफोरा मिनिलायो आंनिया ब्लक खालामबाथाय आं खेथावदोंमोनलै गाइसफोरनि बेखौनो मिनिदो इसोराखो आं ओंखारलायबाय मिथाइ जाबाय थालायदि ताखौ बुंलायनाय बाय जोङो मोनफैबाय जोंहा खनांदो इनि बोरै जानो हायो जा प्रडिउसारफोरा गासैबो दंफैखाजोबो एक्टर एक्ट्रेसफोराबो दंफैजोबखायो दसे उनाव जोंहा रिजाल्टआ ओंखारसिगोन दा रिजाल्टखौ एनाउन्समेन्ट खालामनो थाखाय जोंनि लेंनानै लाबोजानाय सार आलासि बिथांनि मुङानो जाहैबाय dinwisw बसुमतारी CEM BCAA सार एसे सिगाङाव थांनानै लोगोसे बे मोनसे एनाउन्समेन्टल' नङा आसलते 50,000 हाय हाय हा 50,000 सोर मोनमारगो रानार आप बेयो जाहोना थिनबाय LB production जाहोना थिनबाय
बिथाङानो जाहैबाय एलबि फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार प्लास गावनि एक्ट्रेस लीना बसुमतारी आखाइ खावना हो बिथांनि थाखाय लीना बसुमतारी गोजोननाय थाबाय जोनोम मोननानै भिडिअनि बान्थाखौ सुलेखा क्रिएशना मोननो हायो आरो लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय सुलेखा क्रिएशन आबो मुंदांखा बर'नि देंखोगिरि गारांगिरि खनगिरि आबो सुलेखा बसुमतारीनो बे सुलेखा क्रिएशन आबोना गावनि बिमुंजोंनो बान्थाय जादों जोनोम मोननानै आबो जाबाय प्रडिउसार गोबाङानो सिनाय मोनामोन दिनै सिनाय मोनजोब्बाय आखाइ खबना होनाय The best photo music video goes to Tobla Kaubla RB Film Production निफ्राय Tobla Kaubla The best photo music video goes to Tobla Kaubla RB Film Production बान्थाखौ आजावफोरनि थाखाय खावलायबाय हाय रेहाय 50,000 रां बान्था Tobla Kaubla बे बेस्ट बड' मिउजिक भिडिअनि बान्था बियो लांफैनो थाखाय खावलायबाय आरबि प्रडाक्शन Magan. Ang gufur kan nih kai. Nails ke pink kan bay, apa apa ko eyes ke pink kan bay. Ay lah, aku tuh ada nama. Congratulations to all the nominees, the winners of this 6th Bodo Award, and let me tell you, जो अवार्ड यहाँ से नहीं लेकर जाएंगे उनका भी बहुत बड़ा अवार्ड है इसमें because it is not easy to make a film, a movie. बहुत मुश्किल काम है फिल्म बनाना और अभी मैंने हाल ही में देखा नेशनल अवार्ड्स में भी नॉर्थ ईस्ट से कई फिल्में गई थी यहाँ दुबई से एक मोहतरमा आई है फिल्म लेकर आई है and all I can say is I want to request माननीय प्रमोद जी to let Bodo films and Bodo culture
come to Mumbai and we will welcome you all with open arms. And let me tell you one other thing. I would also like to be part of a Bodo movie. So I'm reaching out to all you filmmakers. मुझे भी एक चांस दीजिए। यहाँ आपका जो डांस देखा, जिन जिन महिलाओं ने यहाँ पे इतना सुंदर डांस किया, मुझसे भी रहा नहीं गया। Even I felt like joining them. What a wonderful performance! What a beautiful welcome! Thank you once again. Thank you, and all my best wishes to you all. Thank you all. Survei rasa kita, survei aksara, survei suara mudah saja. Tahu isinya di sini, tak sempat kalau. yang बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद दिनैसो लोगो मोनदों मालाय फिसाथार जाबाय आंहा लावदुं लुबैदों नों मालाय फिसाथार जाबाय नङा फिसा फिसा हांसो जायो नायसो मोसानाय Good evening, everyone. The best silent artist award goes to Cinematography. नंगौना नङाथाय बारा खोनायाखै मोजाङै मारै बुंलाय आच्छा दैमारि पिंकी हामलायनाय हरबाय कंग्रेचुलेसन पिंकी दैमारि दख'ना गानलायदों मालाय Best child artist. She had the tears of joy coming to her eyes. Lots and lots of blessings to you. And Lisa, award gwbaouni थाखाय. Thank you so much, Muluk Baba and Sangina I. नोंथांमोना जे आंखौ आंनि टेलेन्टखौ देखायनो चान्स होनायनि थाखाय थैंक यू अनजय सर एंड लीशान दादा नोंथांमोनानो आंखौ उन्दैनिफ्राय माने शुटिंआ मा बेखौ फोरोंबोदों आरो आंखौ लीशान दादाया चान्स होदों शुटिंफ्राव एसे मुभि एलबाम्सफ्राव ओमफ्राय बेयो आंनि फर्स्ट फिल्म Thank you so much, Baba. ओमफ्राय आंखौ फिसाजो बायदि अननायनि आङो मुलुग बाबाखौ बाबा होननानैनो ओमफ्राय सोरनिना भाइखौ आइ होनो Thank you so much. Thank you, Lenny. Lots of many Bodo young boys
Was it really Fuzi? Absolutely. She is none other than Fuzi Basumatary. Best actress mo moonbabai na mo. Best artist. Best actress. Pinky. Nang mana reporter ba di singtarde? Okay. Nang mana reporter ba di singtarde mo? Reporter zana bayar ba khamare. Ni khamani yar musaiba mesano brunga mane. Inusiar ne. Basic se. Ada मैथाजों ओइ आदा जाबाय दे आगै ओइ मा बेदर जादो अमा दे नारजिबो जानि अनलाबो जानि अमाबो जानि ना बाथोनबो जानि Mana dah? Kamu kom jangan kan lebih dor kamu jangan lebih. Ekdom barang kami sisi jangan nih. Kopun lele hafal tiba tanah kan na. Ada onjal ini betul. Harga sana tang bad dek singo kagra gay bi. Yang kamu buza zayen na nih. Rai periwan sih bi. Faiza bidalnya Rakes tang reachni moonbai arna. Ini pradaya Rakesa run logo ladang ke Kariau. Siap. Para saya batai hukai juga. Unao honane beo gocho paso kordejo kintu jinggaw alo thai bordina jinggaw nanga maba 1330 taka ordo thaise ni thaise thaini 30 taka horbe ara 30 taka mar aki jarai pade phaisani lo gari ora ani lingle bo baisa malai puribatar hangse dayo bye bye jinggaw thangsili bye thangse dwesine mamena ba puisini bolu jangan Serang sih. Awalnya dia. Aku pulang cuma. Apa? Tapi beku tuh
Ada sudah. Foto lana. Lana muli ada. Oish, buri batarle. थांनो ओंखारबाय दायो गोलोमजोब्बाय फट' लागासिनो मानसिफोरा मोसाखांबाय नामा बाय बाय बासावनो हागोन नोंसोरो बासावनो थांसै लोगो मोनलायगोन मालाबा बाय बाय थांसै जों थांसै जोंहा मोसाखांबाय थाद'लायनाय थांसै होमबा ना थांसैलै आदा दे लोगो मोनलायगोन आरो बाय बाय ओइ आदा बिबेक Ada bebek. Lalu macam selfie lalu. Ada bebek. Ada bebek selfie lalu macam. Deh lagas tu. Oi. Rasta. Tangsi deh. Bye bye. Tangsi ber. Abu puasa pergi nama? Ya. Kamu tu. Oh, deh. Demba. Bye bye. Bye. Oh, deh. Thank you. Bye. Tangsi dah ya. Nak ada orang kau terbang. Macam thang dah. Macam thang. Wah. 시간 지나나 마이. 시간 지나나 마이. 아, 당신 하다. 능그나마. 당다. 바이바이. 가리 아니네요. 마. 신이야. 와, 와. 아이. 멜레로 바이바이. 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 다시 나 인사하고. रायलायबाय थादोंमोन र' गायनानै जायाखै नालाय खबर होगोन दायो न' मोनफैबाय लोगोफोर फ्रेस जाखांबाय दिनैहाय भिडिअखौनो मोजाङै लानाय जादिया गासैजोंबो लानो सानदोंमोन बाट लानायानो जादिया दसे लोगो मोनबाय गासिबो एकदमबारे मा होनो बेखौ मोजाङै रायलायनोनो मोनलायलायाखै पारफरमेन्स खालामदों मानसिफोराथ' आंबो भिडिअखौ मोजाङै लाबाय थानो हायासै बेनि थाखाय सरि सानदोंमोन आङो दिनै मोजाङै भिडिअ लागोन होननानै बाट आंना जायासै दायो उन्दुनोसै लोगोफोर हराबो एकदमबारे 1ता जालायलायबाय न' मोनफैनायावनो फ्रेस जानायावनो मानायावनो सुंखि जाजोब्बाय खानायाबो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे बाय बाय